ओइ आथिङा मा जाखो आंनो खिन्थानो हायामोन नामा नोङो सादों नामा सायाखै आंखौसो थगायबावबाय नोङो सादोंना सायाखै होनदां आंखौसो बुलाय रायलाय खालामबावबाय नोङो औ रायाबा माथो आंबो नोंखौ बुगोनसै एबार र' नोंहा आंखौ बुनो रायनो मोना खालि आंहाल' नोंखौ मोनो आं मा नों मानो बिदि मानो बिदि माने माबायदि नङा नङा जेबो नङा आंना उन्दैनिफ्रायनो आलदाखा आंनि आइया आंखौ उन्दैयावनो नागारनानै थांदों बहा थांगोन नोंनि आइया जोंनि आबैया आइ थैखांनायनि उनाव आफाखौ सेकेन्ड मेरेज खालामनो थिनबाय थादोंमोन फिसौला नांगौ होननानै नाथाय आंनि आफाया हाबाखौ खालामाखै हाबाखौ मानो खालामाखै नों मिथिगौ ना ओहो मानोना आंनि आफाया गावनि फिसा हिन्जाव आरो फिसा हौवा मोन्नैबो अननायखौ होनानै आंखौ अनो थुदो थांनोसै थौ Sol, मा खालामदोंब्रा? मा खालामदोंब्रा? माथो रायलायथाराबो। नैलै प्रवेबआव ट्रेनिं खालामगासिनो आङो। हाब मा प्रवेब जालायखोब्रा बेलाय? खोनासं सुखे, प्रबआ मोनसे ट्रेडिं एपसो जेराव 100 जन मानसिया 1 लाखनिबो बारा थाखा खामायबाय। ए नंगौ। खोनासं, प्रबआ मोनसे भारतनि गिबिसिन अपिनियन ट्रेडिं एप जेराव येस अर नो थुनानै फैसा खामायनो हायो। मारै? बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै डाउनलड खालाम आरो साइन आप खालाम। गिबियावनो 25 रांनि वेलकाम ब'नास मोनगोन। ओमफ्राय साइन आप खालामैनो गोबां केटेगरिस मोनगोन जेराव नाय निउस, फाइनान्स, बलिउड, स्टेट अफ फान्ड बायदि बायदि। ओमफ्राय बेखौ माबोरै इउज खालामगोन आरो अपिनियनखौ मारै होगोन? नाय सुखे, बेवहाय कुइसन सोंनाय दंखायो। नीरज चोपड़ा टु विन ए गोल्ड मेडेल एट कमनवेल्थ गेम्स 2022 बिदिनो गोबां कुइसनफोर थागोन। दा आङो नीरज चोपड़ा टु विन ए गोल्ड मेडेल एट कमनवेल्थ गेम्स 2022 बेखौ बासिनानै लाबाय आरो आंनि बायदिब्ला बेयो नंगौ आरो आंहा आंनि हिसाबै प्राइस कुवान्टिटिखौ चुज खालामनानै साबमिट खालामनो हागोन। जुदि नोंना फिननाया सियरथारबा बांसिन कुवान्टिटि चुज खालामनानै बांसिन फैसा खामायनो हागोन। बा सुखे बिदिबा बरियालै। औ सुखे, जुदि नोंनि फिननाया नंगौब्ला नोङो डाइरेक्ट नोंनि मोननाय फैसाखौ पेटिएम, इउपिआइ नङाबा गुगोल पेजोंबो उइड्र खालामना लानो हागोन। अपिनियनजों फैसा खामायनायजों लोगोसे नोंनि जेनेरेल नलेजआबो इनक्रिज जागोन। अब्ला नोङो फैसाबो खामायनो हाबाय आरो नलेजबो बुथुमनो हाबाय। 7 मिलियननिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा गावनि अपिनियन होनानै प्रबआव लाखसिम थाखा खामायनो हाबाय। होद सुखे, होमबालाय आंबो दानो डाउनलड खालामनो थांसैलै। र' आं मबाइल लायनो। खालाम सुखे खालाम, लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दङ। अब्ला नोंथाङाबो थांदो, लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दङ, डाउनलड खालामना लादो आरो 25 रांनि वेलकाम ब'नास लादो। मा ओंख्रि संनांगौ आफा? दे आइ, जा दं बेखौनो संदो। दा बाजाराव थांब्ला लाबोफानोसै आं ओंख्रि मोजांफोर। दालि जहल संनानै आलु एवनोसै आं होनबालाय आफा। जायो आइ, साबद्रायबायसो। ओमफ्राय फरायनायफ्रा मोजां सोलिखादों दा? औ आफा, मोजाङैनो सोलिखादों, सिन्था खालामनाङा नों। आयै
बहा थांखो बेलाय हामाथि आंखो आफा माखौ गाबज्रिखावबाय थाखो थोद ओंखाम उखैनाया आमथा लायो ओंखाम जानोसै ओमफ्राय माथो ओंख्रि दालि जहलसो आफा जेबोआनो गैया दालि जहल सामफ्रामबो दालि जहल जानो बालायलांबायलां जाला आङो हायदि दुलासै दा नों मिथिगौना सिमां जों दिनै बेयाव गोग्लैनानै सानैबो थैथायोमोनब्ला मानसिफ्रा जोंखौ मा बुंगौमोन एसेबां मोजां मोनलायनायखौ दाबायदियाव जोंनि बिमा बिफाया गनायाब्ला बे जायगायावनो फैनानै थैफैनाया साबसिन ने अ हेल' मा जाखो माखौ नायगंबाय थाखो ओइ हांमा बहाय थांखो हांमाय ओरै फैनोसै औ आफा मामोन जिरायदो दे आइ हांमाय आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो बिमानि अननाय होनानै फेदेरबोदों फोरोंबोदों नोंहा जुलि जानायनि थोजासे बैसो जाबाय बेनिखायनो आं सान्दों नोंखौ मोजां न'खर नायनानै हाबा हरनो नाथाय आफा आंहा मोजां मोननाय दंखायो नंगौ नामा आइ अब्लाथ' जोबोद मोजां नागिरनानै खस्थ' खालामनांगौनि गोनांथियानो गैला ओमफ्राय जावैसोआ बहानिथो आइ बिफाया मा मावो गाव मा मावो न'खरा धोनिखा दा आफा बियो जेबो मावा आरो बेहा बिफाबो गैया बिमाल' दं आरो नोंबो बेखौ सिनायखायो बियो गोजाननि नङा जोंनि गामि खाथिनि दैमुगुरिनि सिमांसो मा बे फिफा गैयै गैजारोंनि फिसाखौसो मोजां मोनो नों दिनैसिम नोंखौ फेदेरदों फोलावदों बे गैजारोङैजों मोजां मोननायनि थाखायसो बेखौ आं माब्लाबाबो जानो होआ आफा मोजां मोनलायनायाव रां रुफा दोहोन दौलतनि जेबो गोनांथि गैया मोजां मोनलायनायनिख्रुइ रां रुफा दोहोन दौलतआ देरसिन जानो हाया नों सिरिथा हांमा नों दिनै बिफाखौ बुजायनो हालायनाय जाबाय सोर बुंदों मोजां मोनलायनायाव रां रुफा दोहोन दौलतनि गोनांथि गैया होननानै जानो हागौ मोजां मोनलायनायाव रां रुफानि गोनांथि जाया नाथाय नोंसोर जेब्ला मोजां मोनलायखांनायनि उनाव जेब्ला हाबा जागोन अब्लाबो मा दोहोन दौलत रां रुफा खामायाबालानो नोंसोर संसारखौ जालांसै आं नोंनि खोथाखौ बुजिदों आफा नाथाय मानसिनि देरसिन दोहोनानो अननायासो अनलायनाया थायोबा गासैबो जाजोबो दिनै नों आंखौ गुबुननो हाबा हरगोन नाथाय बेनि सायाव जुदि आंहा अननायानो गैयाब्ला बे दोहोन दौलत आरो रां रुफा मा बेसेन थागोन गोथाङैनो गोथै जागोन आंनि जिउआ नाथाय सानै मानसिनि गोसोआ जेब्ला गोरोबनानै संसार जायो अब्ला बोथिसे ओंखामजोंनो गोजोनै थानो हायो आं बेफोरखौ जेबो मिथिया फिसा जुदि आं बुंनाय खोथाखौ मानियाब्ला बाथ्राया दिगदारसो जागोन बेखौ गोसोआव ला मिथिबाय आयै नोंसोर मानो एफा उन्दै उन्दैयाव हाबा जाया आरो आफायालाय मा जानानै थैया नों बेफोरखौ मा गोसो जानानै सोंखो आफा आं उनाव खिन्थागोन आफा आयै आं नोंनो दिनै फंसे बाथ्रासो खिन्थागौमोन नोंहालाय मा बाथ्रा खिन्थानो नागिरलायखो आफा ना सोरबा बिहामजोसो फसायखोमानानै दं आइया नों माबोरै मिथिलायखो आयै बेलाय नंमारगौसो हा बहानिथो जाखो बिहामजोआलाय आयै बेखौ नोंबो सिनायखागोन गामि खाथिनिनो गोजाननि नङा नामा हांमा मा नों हांमाखौ मोजां मोनो मा आयै हांमाया मोजां नङा नामा नों बे गोरोन्थिखौ दा खालाम आफा बे हांमानि बिफाखौ नों सिनाया हांमानि बिफाया थाखा फैसानि लबाव मानसि बुथारग्रासो आफा बियो थाखा फैसाखौल' सिनायो आफा मानसिनि अननायखौ सिनाया आयै जों हांमाजों आंजों मोजां मोनलायनाया दानिल' बाथ्रा नङा जों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायबोदों जों नागारलायनांगौआ एसेबां गोरलै नङा आरो गुबुनाबो गोरलैयै बोखानो हानाय नङा बिनि बिफायानो जाया मानो नों गोरोन्थि लामायाव आगान सुरबाय आफा
नों खिन्थु माबा मोनसे जायोबा आं थांनानै थानो हानाय नङा। नों सिन्था दाखालाम आयै, आं दं, आं गासिखौबो थिग खालामजोबगोन। हेलौ, नों अफाय दं? आं न'आवसो दङ हांमा, नोंलाय बहाथो दङ? आंबो न'आवनो दं। ओमफ्राय माथो खौरां डार्लिं? गोसोखौनो मानोबा गोजोना गोजोना मोन्दों आं, बेनिखायनो लोगो हमनोसो सानदोंमोन आं। ओमफ्राय आं माजोंथो थांनांगौ? ससे फैना लांफैदो ना। दे नों ओंखारनानैल' था। ओमफ्राय मा जादों हांमा? मानो सिरि सिरि? ओरैनोथ' जेबो नङा सिमां, नाथाय गोसोआ मानोबा गिखांनाय मोन्दों। मैया आं नोंनि बारै आफानो खिन्थादोंमोन। आफाया बायदिसिना गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों, बेखौनो साननानै सिन्था जादोंमोन आङो। मा खोथा बुङा हांमा? अननानै आंनो खिन्थाना। दे बेफोरखौ दोनथ'दो, दसे जिरायहैनोसै। थौदो। ओमफ्राय सिमां, जों सानैनि गेजेराव हाजारखि हेंथा फैया मानो, नों आंखौ बावनाय नङाथ'? खोथियाम्बि, नों आंनि जिउसो। आरो नोङो बावनायनि खोथा बुंदोंना, जेब्ला आंनि जिउआ आंनि सोलेरनिफ्राय ओंखारलांगोन, अब्लासो नोंखौ बावगोन। बेबो राहा गैयियावसो। जुदि आं दा बायदियाव माबा मोनसे जानानै थैनानै थाङोबा, नों मा खालामगोन? अननानै दा बुंबाय आरो दा बुंबावसै। मानोना जोंहा सानैजों थैजासिम रुजु रुमु अनलायना रायजो जानांगौ। आरो सानैजों मानसिफोरनो दिन्थिनांगोन जे अनलायनायजों थैजासे रायजो जानो हायो। थेवबो सिमां, दिनै आंनि गोसोआव मानोबा मोनसेल' बाथ्रा गोसोआव लाबोबाय थादों। दा बायदियाव आं थैनानै थांबाय बायोब्ला, नों गुबुन सिख्लाखौ हाबा खालामगोन ना खालामा? दिनै आं नोंनि खर'आव दांनानै समाय लायो हांमा। नों थैबा आंबो थैफागोन। आं बे अननाय गैयै संसाराव हारसिङै नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा हांमा। थैनांगौब्लाबो नोंजों, थांना थानांगौब्लाबो नोंजों। नोंनि थाखाय आं थैनायखौ एसेबो गिया। ओमफ्राय बेलासिबायबो हनै थाब थांसैथ'। दा आदैया नागिरलायगोन। आरो जों सानैखौ लामायाव सोरबा नुब्ला खोन्थाहैलायगोन। थौ सिमां। आदै, ओइ आदै, हाब रावबो गैया नामाब्रा? मा सिरि? आदै, सोर गाबज्रिलाबायखोब्रा? नै माथो आदैसोलाय? हा मा खबर आदै? खबर मानि आदै, आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो फैदोंमोनलै। आंना एखेबारे सैथोखौ सैथो थगायनाय हुदां गैथ्रा आंनाव। माने थगायबा फाब नांलाबायो नालाय, ओंखायनो फाब नांजानो गियो आङो। हाब आदै, माखौ फिदिं फिदा बुंलाबायखोब्रा? बुंनोबा सिदा सिदि बुंबानो जायोना आदै। खोन्थागोनब्रा आदै खोन्थागोन। हा माखौथो एथ' हाखु दाखु सोरनिबा हाबा जाहैनो नागिरनाय थां माथां। होद, बांद्रायबा खोन्थागारनाय नङालां। ओरैनोबा जोंबाथाय जुदासो जैलाना। खोन्थामारसै आदै। थैद सुवाद, खिथामा खिथा, गोख्रै खिथा। खिथायाबा थां, एरैबायदि फाल्तु टाइम गैया आंहा। माने खोथाया जाबाय आदै, आं दहाय लामाजों फैबाय थानाय समाव बे नोंस्रानि फिसाजो हांमाया बे गैजा रोङैनि फिसा सिमांजोंसो लामाजों थांगासिनो दंमोन। मा? आंनि बादा होसेयावबो बे गैजारोङै सेंग्राजों बेरायहैबावबाय बियो? फैग्रोथोंल' बे बेथिया। जायखिया आंखौ खोन्थादों होननानै खोन्था मोननाय नङालै आदै, नङाबा फाब नांथारगोन। आंहा नङा नोंहासो। जायखिजाया आं ब्लदबाय। दे आदै दे दे।
आदै खोन्थाफैनायनि गय सिगारेट सोबनो 20 थाखासो हरदोब्रा आहाबो खुगा खरस जायोना आरो पापफोरबो नांजालाबायनो गिनांगौ नङा दे न' हर आदै हामथारबायलै इसोरा नोंखौ थाब बुथारथों दे इसोर सालाखौ 20 थाखा मोनलायबायलै इसोर भगबान बिदि मोनबाय थालै सानफ्रामबो है बाव थाजालालै न'आवल' फैग्रोदों बे बेथिया हांमाय बहा थाङामोन नोंलाय आं लोगोनावसो थांदोंमोन आफा लोगोनाव थाङा ना बे गैजारोङै फिसा सिमांखौ लानानै बेरायथिंहैया नोंलाय आंखौ मिथियाखै सानदों नोङो गोसोआव लाखा मोजाङै बुजायनायखौ खोनासङाब्ला गिहिया सिदा आखाइजों एख'नायाव फैयाब्ला बेखौ खेंख्रा आखाइजोंबो एख'नो रोंगौ आं मानसि लागायनानै आथिं आखाइ बुख्रुबहोजोबगोन आं सिनायाखै बे बिफाखौ आयै मना लानानै अबेहाय थांनो ओंखारखो दखानाव थांनां आफा नोंनो बेदर फवासेसो लायनां नों दालि जहल जाबाय थानो बाबाय होनलाय नंगौ नामा आयै फैसा दङबा आदा खिसे लाबोफादोना गाबोन फुङावबो जानो दे आफा दा फैसा थोबा लाबोफागोन आं न'आवनो था जेरावबो दाथां हेलौ सिमां नों अबहाय दङ आं न' खाथिनि लांगोनायाव दं हांमा मा जादों नों मानो गाबदों आं नोंखौ लोगो हमगौमोन सना प्लिज दानो जागोन हांमा जागोन लोगोफोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो प्रबेबुकखौ डाउनलड खालामाखैबा लिंकआव थांनानै डाउनलड खालामनानै लाहैदो